नोंथांमोनखौ आंनि माय बड' गाइड इउटुब चेनेलाव दिनै बरायबावनाय जाबाय। लोगोफोर, बे भिडिअआव आङो आसामनि साख्रिनि थाखाय एबा जोंना आसामाव गोबां साख्रिनि आनजाद जानो थांगासिनो दं, बेनि थाखाय आङो मोनसे भिडिअ सिरिज जिकेनि थाखाय भिडिअ सिरिज बानायनो नागिरदों एबा बानायदों। बे जाबाय सिरिज नाम्बार 1 एबा भिडिअ नाम्बार 1। बेयाव खालि जिकेल' थागोन, बर' प्लास इंलिश लोगोसे पिडिएफबो नोंथांमोना आंनि टेलिग्राम चेनेलाव थांनानै पिडिएफखौ मोननो हागोन। डिसक्रिप्शनाव लिंकखौ होनानै दंखायो, नोंथांमोना नायदो। बे भिडिअआव आङो सिरिज हिसाबै 300 प्लास आसाम जिके इन बड' बेखौ लानानै फैदों। बेयाव गलाय गथाय जिके थागोन, बेयो मक टेस्ट बायदि जागोन। नोंथांमोना कुइसनखौ नायदो, नायनानै मोनबैसो हायो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव हरबानो जाबाय। मोनसे भिडिअआव गासै 30टा कुइसन थागोन। बे 30टानि मादाव नोंथाङा बेसेबां हायो बेखौ नायदो, गावखौनो गाव सुनानै नायदो, ओमफ्राय कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय नों बेसेबां हाखो। अब्ला बेयो जाहैबाय दिनैनि भिडिअ नाम्बार 1। बिदिनो गाबोनहाय 2आ फैगोन, बिदिनो सिरिज जालांबाय थागोन। बे 300था बेयाव जिके बर' आरो इंराजिजों नोंथांमोना आनजादनि थाखाय प्रेक्टिस खालामनो हागोन बेखौ। अब्ला फैदो जोङो 1 नाम्बार कुइसनखौ जानोसै। एबार आरो आङो खावलायनो सानदों लोगोफोर, बेयाव आङो एक्सप्लेन खालामनाय नङा, जास्ट आङो रानिं खालामलांबाय थागोन आरोखि भिडिअखौ। नोंथांमोना अब्ला नायलांदो। एक नाम्बाराव दङ जोंहा दिहिं पाटकाई वाइल्ड लाइफ सेंचुरीखौ माब्ला नेशनेल पार्क फोसावदोंमोन? अपसनाव दङ अपसन ए, अपसन बी, अपसन सी, अपसन डी। नोंथांमोना बेनिफ्राय बासिदो एन्सारखौ बबे जागोन। नोंथांमोना जानो हागौ बासिबाय, अब्ला बिनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन सी, 9 जुन 2021। नेक्स्ट कुइसन। नेक्स्ट कुइसनाव दं रायमना नेशनेल पार्कखौ माब्ला 6थि नेशनेल पार्क महरै फोसावदोंमोन? अपसन ए, बी, सी, डी। बेनिफ्राय बिनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नाम्बार बी, 5 जुन 2021। नेक्स्ट 3 नाम्बार कुइसन। थाम नम्बर कुइसनाव दङ ब्रिटिशनि हेंथायै जुजिनाय गिबि असमिया सुबुङा जाबाय द फार्स्ट एसामिस हु फक एगेन्स्ट ब्रिटिश वास। अपसनाव दं अपसन ए, अपसन बी, अपसन सी, अपसन डी। दाना बेनिफ्राय बिनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नाम्बार सी, गमदर कनवार। दाना 4 नाम्बार कुइसन। 4 नाम्बार कुइसनाव दं काजिरङाखौ नेशनेल पार्क फोसावदोंमोन। काजिरङा इज डिक्लेयार्ड एज ए नेशनेल पार्क इन। अपसना दं अपसन ए, बी, सी, डी। बेनिफ्राय बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नाम्बार सी, 1974। दाना नेक्स्ट कुइसन। कुइसन नाम्बार 5 आव दं काजिरङाखौ इउनेस्को वर्ल्ड हेरिटेज साइट महरै फोसावदोंमोन। काजिरङा इज डिक्लेयार्ड एज इउनेस्को वर्ल्ड हेरिटेज साइट इन। मोनब्रै अपसननि मादाव बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नाम्बार सी, 1985। 6 नाम्बार कुइसन। 6 नाम्बाराव दङ श्रीमन्त शंकरदेवा जोनोम मोनदोंमोन। अपसन ए, अपसन बी, अपसन सी, अपसन डी। बेनिफ्राय बिनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नाम्बार डी, 1449। 7 नाम्बार कुइसनाव दङ आहमफोरा ब्रह्मपुत्र सेरफाङाव हाबफैदोंमोन। आहम एन्टार्ड द ब्रह्मपुत्र भेलि इन। अपसन ए, अपसन बी, अपसन सी, अपसन डी। बेनिफ्राय बिनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नाम्बार सी, 1228 AD। नेक्स्ट कुइसन। कुइसन नाम्बार 8 आव दङ काजिरङाखौ प्रजेक्ट टाइगार महरै फोसावदोंमोन। काजिरङा इज डिक्लेयार्ड एज ए प्रजेक्ट टाइगार इन द इयार। मोनब्रै अपसननि मादाव बिनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नाम्बार बी, 2006। कुइसन नाम्बार 9 काजिरङा फरेस्ट रिजार्भखौ वाइल्ड लाइफ सेंचुरी महरै फोसावदोंमोन। अपसन ए, अपसन बी, अपसन सी, अपसन डी। बेनिफ्राय बिनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नाम्बार ए, 1950। आहमनि गिबि राजथावनिया मा? द फार्स्ट कैपिटल अफ आहम वाज। सराइदेव, अपसन नाम्बार बी।
जिसे नम्बर कुइसनाव दं गोदो गोदाय समाव आसामखौ मा मुङै मिथिनाय जायोमोन ऑप्शन ए ऑप्शन बी ऑप्शन सी ऑप्शन डी अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जागोन ऑप्शन नम्बर सी प्रागज्योतिषपुर दाना नेक्स्ट कुइसन कामाख्या मन्दिरखौ बबे हाजोनि थिखिनियाव नुनो मोनो इन व्हिच hilltop the कामाख्या टेम्पल is located ऑप्शन ए ऑप्शन बी ऑप्शन सी ऑप्शन डी बेनि मादाव बेनि एन्सारा जागोन ऑप्शन ए नीलाचल हिल दाना 13 नम्बर कुइसन दिसपुर बबे बोसोराव आसामनि राजथावनिखौ शिलंनिफ्राय दिसपुराव लांनाय जादोंमोन इन व्हिच year the capital of Assam shipped from Shillong to Dispur माने आसामनि केपिटेलखौ शिलंनिफ्राय दिसपुराव माब्ला लाबोआमोन बेखौ सोंदों बा बेनि कारेक्ट एन्सारा ऑप्शन नम्बर डी 1973 14 नम्बर कुइसनाव दङ आसाम साहित्य सभाखौ गायसनदोंमोन The Assam Sahitya Sabha was first founded in the year option A, option B, option C, option D. Correct answer option C 1917. 15 number question. Assam Sahitya Sabha ni गिबि conference जादोंमोन. The first conference of Assam Sahitya Sabha was held at मोनब्रै option नि मादाव बेनि correct answer खौ नोंथांमोना बासिदो correct answer जागोन जोंना option B शिबसागर दाना 16 number question 16 नम्बराव दङ आसाम साहित्य सभानि गिबि आफादगिरिया सोरमोन Who was the first president of Assam Sahitya Sabha मोनब्रै option नि मादाव बेनि correct answer जागोन option number B परमानन्द गहाय बरुवा दाना next 17 number question नम्बराव दं आसामनि गासै माहारियारि पार्कनि अनजिमाया जाबाय टोटल नम्बर अफ नेशनेल पार्क इन आसाम ऑप्शन मोनब्रैनि मादाव नोंथांमोना बासिदो आरो नों बेसेबां हाखो कमेन्ट खालामबानो जाबाय अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जागोन ऑप्शन नम्बर डी 7 दाना 18 नम्बर कुइसन 18 नम्बर कुइसनाव दं ब्रह्मपुत्र दैमानि सायाव थानाय दालांनि अनजिमाया जाबाय टोटल नम्बर अफ ब्रिज ओभार द रिवर ब्रह्मपुत्र मोनब्रै ऑप्शननि मादाव बेनि कारेक्ट एन्सारा जागोन ऑप्शन सी 6 19 नम्बर कुइसनाव नरनारायण सेतुआ पंचरत्न नगरखौ बबे मोनसे नगरजों फोनांजाबदों द नरनारायण सेतु कानेक्ट द पंचरत्न टाउन विथ व्हिच सिटी बा ऑप्शनाव दं मोनब्रै ऑप्शन बेनि मादाव बेनि कारेक्ट एन्सारा नोंथांमोना बासिदो बा बेनि कारेक्ट एन्सारा जागोन ऑप्शन नम्बर डी जोगिघोपाखौ 20 नम्बर कुइसन 20 नम्बराव दं आसामनि गिबिसिन गाहाय मन्थ्रिया सोरमोन Who was the first chief minister of Assam मोनब्रै ऑप्शन ऑप्शन ए ऑप्शन बी ऑप्शन सी ऑप्शन डी बेनिफ्राय बेनि कारेक्ट एन्सारा जागोन ऑप्शन सी गोपीनाथ बरदলৈ दाना 21 नम्बर कुइसन आहम आरो मुगलनि गेजेराव जानाय गिबि दावहाया जाबाय द फार्स्ट बेटल फ'क्ड बाय द आहम एगेन्स्ट द मुगल वाज बेयाव मोनब्रै ऑप्शन दं बे मोनब्रै ऑप्शननि मादाव नोंथाङा बासिदो बेनि कारेक्ट एन्सारा मा अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जागोन ऑप्शन नम्बर सी बेटल अफ बाराली दाना 22 नम्बर कुइसन 22 नम्बर कुइसनाव दङ आसामनि दुइसिन नेशनेल पार्कआ मा The smallest national park of Assam is बेयाव मोनब्रै ऑप्शन दङ मोनब्रै ऑप्शननिफ्राय नोंथाङा कारेक्ट एन्सारखौ बासिदो बे जाहैबाय नोंथांमोननि थाखाय प्रेक्टिस आनजादनि थाखाय अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना ऑप्शन नम्बर ए अरां नेशनेल पार्क दाना 23 नम्बर कुइसन 23 नम्बर कुइसनाव दं दाउदर आलीखौ सोर लुदोंमोन Who built the दाउदर आली बा ऑप्शनाव दङ ऑप्शन ए ऑप्शन बी ऑप्शन सी ऑप्शन डी बेनि कारेक्ट एन्सारा जागोन ऑप्शन नम्बर बी गदाधर सिंह दाना 24 नम्बर कुइसन 24 नम्बर कुइसनाव दं मानास इज declared as a biosphere reserve in मानासखौ माब्ला बायोस्फियर रिजार्भ फोसावदोंमोन ऑप्शनाव दङ ऑप्शन ए ऑप्शन बी ऑप्शन सी ऑप्शन डी अब्ला बेनि
Correct answer जागोन option number B 1989. दाना 25 number question. 25 number of question. The first community radio station in Assam was started by Assamनि गिबि community radio station आ सोरजों जागायजेन जादोंमोन बा बेनि option दं option A option B option C option D अब्ला बे मोनब्रैनिफ्राय बेनि correct answer जागोन option number C KKS State Open University Krishnakanta Handicap State Open University दाना 26 number question आसामनि गिबिसिन सावथुन जयमतिया माब्ला ओंखारदोंमोन The first Assamese film Joymoti was released in the year मोनब्रै option दं बे मोनब्रै option नि मादाव बेनि correct answer जागोन option number B 1935 दाना next 27 number question 27 number question आव दङ यान्डाबु गोरोबथाया माब्ला जादोंमोन The Treaty of Yandabu was signed in the year मोनब्रै option दङ मोनब्रै option नि मादाव बेनि correct answer जागोन option number B 1826 दाना next question 28 number question 28 number question आव दङ Which one is the first Assamese novel गाहायनि बबे मोनसेया आसामनि गिबि मोनसेया गाहायनि बबे मोनसेया गिबिसिन Assamese novel होनदों अब्ला बेनि correct answer जागोन option number मोनब्रैनि मादाव option C Banumoti दाना next 29 question रायजोआरि मेथाइ ओ मुर आपनार देशआ गिबियाव बबे मेगाजिनाव फोसावजादोंमोन The state anthem ओ मुर आपनार देश was first published in the magazine name बेयाव मोनब्रै मेगाजिननि नाम होनाय दङ बे मोनब्रैनि मादाव बेनि correct answer खौ नोंथांमोना सायख'दो अब्ला बेनि correct answer जागोन option number A बहियाव दाना जोबथा question 30 number question 30 number आव दङ The first Assamese magazine Urundoy was published in the year गिबिसिन असमिया मेगाजिन अरुणोदयआ बबे बोसोराव ओंखारदोंमोन दाना optionआ मोनब्रै दं option A आव 1836 B आव दङ 1846 C आव दङ 1872 D आव दं 1882 अब्ला बे मोनब्रैनि मादाव बेनि correct answer जागोन option number B 1846 अब्ला बे खिनियावनो जोङो 300 plus Assam GK in Bodo series निफ्राय जोङो 30 टा question part number 1 video बेखौ जोङो complete खालामखांबाय मा thanks for watching part 2 आ जोंना थाबैनो फैगोन एबा गाबोननो part 2 खौ आपलोड होनाय जागोन नोंथांमोना रेडि जानानै था आरो बे 30 टानिफ्राय नोंथांमोना बेसेबां मोनखो बेखौ कमेन्ट बक्सआव खिथाहरबानो जाबाय अब्ला दिनैनि भिडिअआबो एसेनोसै गोजोनथों